खुलुमबाय आंनि मुङा बिग्राइलु बसुमतारी आंजोंहाय दा दङ बिथां थुलुंगा बर' ड्रामार आरो दा आंजों नै दङ बिथां मिथिंगा बसुमतारी बिथाङा जोबोद मोजां गिटार दामो आरो मेथाइबो सुजुयो जेरैखि जाया नोंथांमोना गोदान दोंसे गिटार लिरनाय खोनासंनो नायदो 'Thank you so much नोंथांमोना जोंनि मेथाइफोरखौ खोनासंबाय थानायनि थाखाय आरो जों बिदिनो जोबोद प्रेक्टिस खालामो बिथां थुलुंगा बर'जों आं फैनानै प्रेक्टिस खालामो नोंथांमोना दा जोंखौहाय जेरैबायदि अनसायबाय थादों बिदिनो अनसायबाय था जों नोंथांमोननि थाखाय जेरैखि जाया गोदान मेथाइ लाबोनो नाजागोन आरो नै दा बावैसो प्रेक्टिस खालामनायखौहाय थुलुंगा बर' बिथांनि मोनसे चेनेल दङ थुलुंगा प्लेस होननाय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन आरो नोंथांमोना साबस्क्राइब आरो लाइक खालामनो दाबाव जुदि मोजां मोनदों नोंथांमोना भिडिअखौ थेंक इउ सो माच